खुलुमबाय गिबियावनो सेरासन YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव आं नोंथांमोनजों रायलायनो सानदों आरो नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों दि पान्जाब नेशनेल बेंकआव ग्रुप एकाउन्ट थारमाने सेल्फ हेल्प ग्रुप एकाउन्टनि एकाउन्ट खुलिनो नागिरदोंबा नोंथांमोना बिनि बेंकनि फर्मखौ मारै फिलआप खालामो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो फर्म फिलआप खालामनायखौबो सोलोंनानै लानो हागोन। मानोना आं गोबां समाव बे बेंकआव जेला ग्रुप एकाउन्ट खुलिनो नागिरदोंमोन अब्ला भिडिअ नागिरदोंमोन जेरै बर'आवबो नागिरदोंमोन हिन्दीआवबो नागिरदोंमोन इंलिशआवबो नागिरदोंमोन नाथाय बिनि सोमोन्दै आं मोनसेबो भिडिअ मोननो हायाखै। स' आं दिनै नोंथांमोननो बिनि थाखायनो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो जाहाथे मालाबाफोर जुदि नोंथांमोनाबो नोंथांमोननि ग्रुपनि थाखाय जुदि बे बेंकआव पान्जाब बेंकआव जिखुनु पान्जाब बेंकआव ग्रुप एकाउन्ट खुलियोबा बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बे भिडिअ दारैनो गोरलैयैनो बे बेंकनि फर्मखौ फिलआप खालामनो हागोन। फर्मा नैबे फर्म ग्रुप एकाउन्ट जाय दंखायो सेल्फ हेल्प ग्रुपनि दा बेखौ आं नोंथांमोननो मारै फिलआप खालामनांगौ बेखौ दिन्थिगोन नोंथांमोनाबो नायनानै फिलआप खालामनो हागोन। नैबे बिनि पासबुक बेंकनि पासबुकआ बिदि अबेबा बेंकआ एसे जुदा जानो हागौ मानोना गोदान गोदान सोलायबाय थायो पासबुकआ। दा फर्मा खिन्थु नैबेनो सेल्फ हेल्प ग्रुप लिरनाय दंखायो नैबेहाय सेल्फ हेल्प ग्रुप सेभिं एकाउन्ट अपेनिं फर्म थारमाने बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय खुलिनाय जागोन खिन्थु इन्डिभिजुवेलनिबा बे आलादा जागोन आरो माखासे ससाइटिनि आरो माखासे दस्रा गुबुननिबा आलादा जागोन खिन्थु सेल्फ हेल्प ग्रुपनि एकाउन्ट खुलिनोबा नैबे फर्मखौनो फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन। दा बाहाय मा मा डकुमेन्टस होफानांगौ आरो मा मा होनांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। दानिया जों बे फर्मखौ फिलआप खालामनोसै। फर्माव फैदो गोख्रैनो आं फिलआप खालामनानै देखायनोसै। नैबाय दंखायो नै पान्जाब नेशनेल बेंक फर्म नाम्बार बेखौ लिरनाङा सेल्फ हेल्प ग्रुप सेभिं एकाउन्ट अपेनिं फर्म थारमाने बर'आव मा होननांगोन बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपखौ गावसुंथा हान्जा होनोना सेभिं एकाउन्ट अपेनिं फर्म सेभिं एकाउन्ट खुलिनायनि गिबि फर्म फर अफिसियेल इउज अनलि फर्म नङा फर अफिसियेल इउज अनलि बेखौ लिरनाङा अफिसाव लिरगोन गावसोर। नैबाय दं नै टु दा ब्रान्च मेनेजार बाहाय बेंकनि नामखौ लिरदो पान्जाब नेशनेल बाहाय बेंकआ दंखायो बिनि उनाव अबे ब्रान्चआव खुलिगोन बङाइगाव क'क्राझार धालिगाव बिदि नोंनि ब्रान्चआव बाहाय दं बेखौ बाहाय ब्रान्चखौ लिरनानै होदो। बाहाय दंखायो नै साबजेक्टआ दंखायो एप्लिकेसन फर SHG सेभिं एकाउन्ट अपेनिं। दानिया फैदो नैबाय दं नै देयार मेडाम सार बेखौ आं फरायजोबलायला वी रिक्वेस्ट इउ टु अपेन सेभिं एकाउन्ट इन द नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुप बिसोर गावसोर लिरनानै होखाजोबनाय खालि फिलआप खालामनांगौ। नैबाय दं नै नेम अफ SHG माने सेल्फ हेल्प ग्रुप बाहाय नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ लिरनांगोन। सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मा नामखौ होनानै SHG खौ सर्ट लिरबाबो जागोन बा फुलबो लिरनो हागोन। स' बाहाय माला गायसना डेट अफ फर्मेसन बेखौ होदो बिनि उनाव साबेसे मेम्बार दं बेखौ बाहाय होदो 10 9 जन बा 10 जन बा 11 जन ना 12 जन बेखौ लिरनानै होदो। बाहाय नेम अफ फेसिलिटेटिं एजेन्सि नोंथांमोना जुदि सोरबा एजेन्टनि दारै रेजिस्टार खालामदोंबा बेखौ नैबाय होनानै होनांगोन आरो गैयाबा गैया ब्लेंक दोनदो। बेनि उनाव एड्रेस स्ट्रेट रडनि नामखौ लिरदो। दा बिनि उनाव भिलेज नोंथांमोना गामिया मा ग्राम पन्सायत बा PCTC BTC आवबा PCTC आउटआवबा ग्राम पन्सायत ब्लक जेराव नोंथांमोननि भिडिअ थायो बे जायगायाव ब्लक बेखौ होदो। डिस्ट्रिक्टआ लिरदो पिन क'डआ लिरदो बास बेखिनियानोसै बे फ्रन्ट पेजआव मोखांनियाव। दा जों फारसेथिं थांसै बाहाय नै दं रिकुवेस्ट फर चेकबुक नांगौबा जुदि नोंथांमोना येस होनो हागोन। नैबाय दाना एथिक्स पासपर्ट साइज फट' बुजिदों मोनथाम बाहाय साथामनि बिदों नाथाय सानैनि होबानो जागोन। बाहाय प्रेसिडेन्टनि होदो बाहाय सेक्रेटारिनि होदो आरो साथामनि होयोबा बाहाय ट्रेजारार बा केसियारनि थाखाय होदो। बाहाय नेम डेट अफ बार्थ एज डिजाइनेसना प्रेसिडेन्ट नालाय प्रेसिडेन्ट लिरनानै होदो। एड्रेसा लिरदो फुल बिनि उनाव मबाइल नाम्बार थिग बिदिनो सेक्रेटारियाबो बाहाय फटक सुथाबदो ओमफ्राय बिनि उनाव ओरै लिरदो ओमफ्राय नैबे क्रस सिगनेसार होनांगोन फटकजों बाहायबो नैबे जाखांबाय बेथ' एखेयानो मबाइल नाम्बार ओमफ्राय बे केसियारनि होबा बाहाय केसियारनिखौ होनांगोन जुदि नाङाबो सानैजोंबाबो जायो।
So दानिया नैबे introduction बाहाय बुंदों नै I certify that the first applicant in this form is known personally to me for the last bisang mas man year about, and I confirm the occupations and address specified in these documents by introducer name. तारमाने बै एकाउन्टआव नोंसोर जाय ब्रान्चआव खुलिनायदों बे ब्रान्चआव खुलिखानाय सोरबा सासेनि एकाउन्ट नाम्बार आरो बिनि नाम बिनि सिगनेचारखौ नांगोन तारमाने इंट्रोड्यूसर बेखौ बाय लिरनानै होनांगोन बेखौ 10 बोसोर बा 10 बोसोर लिरदो 12 बा 12 लिरदो बिसिबांनिफ्राय मिथियो ओमफ्राय बिनि उनाव नाम लिरदो बै मानसियासो लिरनानै होनांगोन आरो ना प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारिनि सोमोन्दै इंट्रोड्यूसर नेम बिनि नामखौ होदो बिनि एकाउन्ट नाम्बार होदो नैबेहाय फन नाम्बार बाहाय कास्टमार आईडी बेंक पासबुकआव थायो बिनि उनाव सिगनेचार होदो बिनि सिगनेचार दा बाहाय नै नों केवाईसी डकुमेन्ट्स मा होनांगोन आधार कार्डजों पान कार्डजों होबाबो जागोन भटार आईडी जायखिया मोननै होबानो जायो बाहाय एफाग्राब नांलाया नैबेहाय सिगनेचार होदो प्रेसिडेन्टनि ओरै सिदा नैबेहाय सेक्रेटारिनि सिगनेचार होदो ओरै सिदा ओमफ्राय नैबेहाय केसियार होयोबा केसियारनि होदो बाहाय प्रेसिडेन्टनि सिल बुफादो आरो सेक्रेटारिनि सिलबो बुफादो दानिया बे पेजआ जाबाय बेनिफ्राय दानिया गुबुन मोनसे पेजआव जों बारलांनोसै दाना नैबेहाय गासिबो मेम्बारनि माबाखौ नांजोबगौ नै डिटेल्स एन्ड सिगनेचार अफ सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार बाहाय लिरदो 1 2 3 4 5 दंखायो थोआबा बै फारसेथिं लिरहैनो हाबावगोन नेचार अफ आईडी नोंथांमोना बिनि मा डकुमेन्ट्स होगोन बाहाय नाम लिरदो बाहाय लिरदो सिरियालै बाहाय नेचार आधार कार्ड बा आधार कार्ड भटार कार्ड बा भटार कार्ड बे खथायाव लिरदो बिनि उनाव इउनिक नाम्बार बे आधार कार्डनि नाम्बारखौ बाहाय लिरनानै होनांगौ नङाबा भटार कार्डनि आधार कार्ड ना पान कार्ड होयो बिनि नाम्बारखौ नैबे लिरनानै होनांगोन बिनि उनाव फादार्स नेम बा फिसायनि नेम हिन्जावबा फिसायनि नेम हौवाबा फिफानि नेम सिख्लाफोरबाबो फिफानि नेमखौ जाबाय जेन्डार हिन्जावना हौवा मेल फेमेल बिदि एम एफ बिदि लिरबानो जाबाय दानिया डेट अफ बार्थखौ लिरनानै होदो बाहाय जायगाया फिसा फिसाथार एसे फिसा लिरनांगोन बाहाय एड्रेस कमप्लिट गासिबो एड्रेसखौ बाहाय लिरनानै होजोबदो मा गामि पोस्ट अफिस डिस्ट्रिक्ट बिनि उनाव इडुकेसन क्वालिफिकेसन ग्रुप ओमफ्राय नैबे अकुपेसन मा मावो नैबिसोरखौ बाखि मबाइल नाम्बार कास्ट बेफोरखौ लिराबाबो जायो बाहाय ओमफ्राय लास्टआव नैबे सिगनेचार होदो दा आं नोंथांनो बैहाय मोनसे एब्रिभिएसन दङ बेखौ आं खिन्थागोन इडुकेसन लेभेल आरो अकुपेसन आरो कास्ट बेखौ मारै होनांगौ बेखौ नों लिरलायनांनाय नङा बाहाय 8 जननि दं नै बाहायबो फिलाप खालामनो हागोन बैथिं थोआबा नैसिम दं माबाया फर्मा नैबेहाय नैबेसिम जोब्बाय बिदिनो नैबेहाय नै इउ आर फेथफुलि बाय प्रेसिडेन्टनि सिगनेचार बाय सेक्रेटारिनि ओमफ्राय नैबेहाय जुदि केसियार दंबा केसियारनि सिगनेचार लोगोसे बाहाय बुंदों नै सिगनेचार टार्म इमप्रेसन अफ सेल्फ हेल्प ग्रुप रिप्रेजेन्टेटिभ सिल प्रेसिडेन्टनि सिल सेक्रेटारिनि सिल केसियारनि सिल दंबा सिल बुफादो केसियार होआबा सानैजों जाबाय दा बाहाय बैहाय लिरनाय दंमोन ना इउनिक नाम्बार नै बाहाय दं नै इउनिक आईडी माखौ नांगोन आधार कार्ड भटार कार्ड पान कार्ड लाइसेन्स एमएनजे रेखा कार्ड पासपर्ट बे मोनथामा नैबेहाय सोलिगोन नैबेहाय बेखौ होनांगोन माखौ होयो जायखिया मोनसेनि दाना इडुकेसन लेभेल इडुकेसनखौ नैबेहाय दंमोन नै इडुकेसन लेभेल बाहाय मोनसे माबासो होदों क'डसो होनांगौ नै इलिटारेट जेबो फरायाखैबा 1 क्लास 5 पास जानायबा 2 क्लास 8 पास जानायबा 3 क्लास 10 पास जानायबा 4 आरो एबभ क्लास 10 निफ्राय बेसेबांसो फराया बे BA गाहाय 4 लिरनानै होनांगोन बाहाय बिदि ओमफ्राय नैबेहाय अकुपेसन कड नैबे ना मा मावो बाहाय खालि अकुपेसना मा दं नै हम मेकार बा 1 होनांगोन ओमफ्राय लेन्डलेस लेबार बा 2 होनांगोन ओमफ्राय मार्जिनेल फार्मार बा 3 स्मल फार्मार बा 4 स्मल फार्मार माने फिसा फार्मार आबादारि मार्जिनेल माने गिदिर आबादारि लेन्डलेस हा गैजायै आबादारि हम मेकार न'आव ओरैनो थाग्रा न'नि खामानि मावग्रा बा हम मेकारानो जागोन बाहाय बिजनेस माबा माबिनि थाखाय बिदि नङा सेल्फ हेल्प ग्रुपआव थारमाने बिसोर आनएमप्लयफोरनि थाखायसो बांसिन माबा लायो नालाय ओंखायनो बिदिल' अकुपेसननि थायोबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ कड नाम्बारखौल' होनांगोन जुदि ओमफ्राय नैबे ससियेल सट्रा कास्ट दंबावो नैबेहाय बे कास्टखौबो लिरनांगोन जुदि कास्टआ जोंथ' बर' हिसाबै एसटिआनो जाखागोन 2 लिरनानै होबानो जाबाय एससि बा 1 अबिसि बा 3 जेनेरेल बा 4 थाबा देरनोबो हागौ नालाय गुबुन जाथियाबो गासैखौबो लानानै खुलिनो हायो खेबसेनो जों बाहाय एसटि नालाय 2 लिरनानै होनांगोन जुदि नोंथांमोना स्मल फार्मार होयोबा 4 लिरनानै होजोबबानो जाबाय दा इनक्ल'सार मा होफानांगौ नै कपि अफ रिजल्युसन नोंसोर प्रसिडिं मोनसे लिरदोंमोन ना एकाउन्ट खुलिनानै बेखौ होफानांगोन जेरक्स खालामनानै बे प्रसिडिंआव भिडिअनि साइन थानाय जानांगोन
ओमफ्राय बिनि उनाव फट'ग्राफ पासपर्ट फट'ग्राफ ओमफ्राय रिप्रेजेन्टेटिभ बे जायफोरनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि पासपर्टखौ नांगोन बिनि उनाव कपि अफ आइडि एन्ड एड्रेस प्रुफ अथराइज रिप्रेजेन्टेटिभ बाय जायफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरनि आइडि प्रुफजों एड्रेस प्रुफनि मोनसे जेरक्स कपि होबानो जाबाय स' नैबे फर बेंक इउज अनलि बे बेंकनिसो बेखौ जों नांला दानिया जोबथा मोनसेल'सै नै बाहाय दाना कपि अफ रिजल्युशन्स बाय सेल्फ हेल्प ग्रुप अफ फर अपेनिं सेभिं एकाउन्ट बाहाय होनांगोन कपि बेखौ लिरनानै होगोन नेम अफ सेल्फ ग्रुप बेखौ लिरदो एड्रेसखौ फुल लिरनानै होदो माला डेट अफ फरमेसन माला गायसना बेखौ ओरै लिरनानै होदो बाहाय टटेल नाम्बार अफ मेम्बार बेसेबां जन मेम्बार दं बेखौ लिरनानै होदो नैबेहाय बिनि उनाव नेम अफ फेसिलिटिं एजेन्सि सोरबा एजेन्टनि दारै रेजिस्टार खालामनाय दंबा बेखौ होदो गैयाबा गैयासै स' बाहाय टुडे नोंसोर माला मिटिं जिराया बेखौ बाहाय होनांगोन माला रिजल्युसन लाया बेंक खुलिनो बेखौ रिजल्युसन फर अपेनिं सेभिं एकाउन्ट खुलिनो थाखाय नोंसोर नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपआ माला रिजल्युसन लाया बेखौ बाहाय होनांगोन एट द मिटिं अफ नैबाय नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ लिरनांगोन बिनि उनाव मिटिं प्लेस अबे जायगायाव जाया मिटिङा जायगानि प्लेसखौ नैबे खथायाव लिरनांगोन बिनि उनाव इन प्रेजेन्स अफ अल इट्स मेम्बार्स इट इज रिजल्भ डेट आवार नेम अफ सेल्फ ग्रुप नैबे सेल्फ हेल्प ग्रुप नामखौ लिरबावनांगोन विल अपेन ए सेभिं एकाउन्ट इन मा बेंक PNB नालाय पान्जाब नेसनेल बेंक नालाय PNB होनांगोन ब्रान्च अबे ब्रान्च नैबे खथायाव लिरदो लांदाङाव बिनि उनाव इट हेज अल्स' बिन फार्दार रिजल्भ डेट डिजाइनेसन नैबे थालांनाय इट हल्स बिन फार्दार रिजल्भ डेट नैबाय श्री प्रेसिडेन्टनि नामखौ लिरदो डिजाइनेसना जाहैबाय जोंना प्रेसिडेन्ट नालाय प्रेसिडेन्ट लिरनानै होदो श्री ओमफ्राय नैबाय सेक्रेटारिनि नामखौ लिरबावदो बाहाय डिजाइनेसना सेक्रेटारि जाबाय एन्ड श्री बाहाय जाहैबाय केसियारनि दंबा केसियारनि होदो बाहाय केसियारनि नामखौ लिरदो आरो होआखैबा एकाउन्ट खुलिनायाव सानैजों जाबाय बाहाय केसियार दंबा केसियारनि माबाखौ लिरनानै होदो डिजाइनेसना बेना केसियार नालाय वेल साइन्स अल द नेसेसारि डकुमेन्ट्स related to the opening of saving account representatives on behalf of self help groupनि नाम नै name of self help group बाहाय लिरबावनांगोन transactions in saving accounts of the group will be done by joint signatures of any two among the above mentioned representative बाहाय बुंदो जायखिया सानैनि नांगोन ना एमाउन्ट गोजाव होनाय नाम साथामनि नाम होखादोंमोन नालाय जुदि सानैनिल' होखादोंबा सानै जुदि साथामनि नामाव सोरबा सानैनि माबा नांगोन फैसा बख'नाय फैसा माबानायफ्राव उनाव दा बाहाय नै नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारनि नामखौ बाहाय फारि लिरजोबदो नेम अफ फादार बिफानि नामखौ बाहाय लिरजोबदो ओरै सिदा होनानै बिनि उनाव जेन्डार हौवाना हिन्जाव बाहाय लिरजोबदो बिनि उनाव मा मावो बेखौ लिरदो लिराबाबो जेबो नङा बिनि उनाव सिगनेचार लादो ओरै सासेनो ओरै सिदा नायनानै जाहाथे उल्था फाल्था जाया बिनि उनाव लास्टआव सिगनेचार टार्म इमप्रेसन प्रेसिडेन्टनि थाबाय बाहाय सेक्रेटारिनि थाबाय बाहाय केसियार दंबा केसियारनि थाबाय ओमफ्राय नैबाय सिल ग्रुपनि बे राउन्ड सिल थायोना मोनसे बेखौ बाहाय बुनानै होदो बास ओमफ्राय बाहाय प्रेसिडेन्टनि सिल बुदो गाहायाव सिगनेचारखौ गोजाव होनानै ओमफ्राय बाहाय सेक्रेटारिनि सिलखौ बुदो सिगनेचारखौ गोजाव होनानै जास्ट बेनो दिनैनि फर्मआ बेखिनियासै आरो बाहाय गैला जोब्बाय स' गोरलैयैनो हायो जुदि सोरबाफोर एसे माबायाव लिरनायाव उसुबिदा दंबा जाहाथे भिडिअखौ नायनानै फिलआपखौ खालामनो हागोन आरो माखौबा बुजिबावाखैबा सोंहरनो हाबावगोन आच्छा दिनैनि भिडिअआ होमबा बेखिनियानोसै नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ भिडिअखौ गासिखौबो मारै फिलआप खालामखो मा होनांखो बेखौ गासिबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुजोबखाबाय आरो मिथिखाबाय जाहाथे इयुन समाव नोंथांमोनाबो बेहाय खुलियोबा बे भिडिअखौ नायनानैनो गोरलैयैनो खुलिनो हागोन आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालाम जाहाथे भिडिअखौ बयबो मिथिनो हायो आरो नुनो हागोन आरो लोगोसे शेयारजासन चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो मानोना आंनि बयनिख्रुइ गिबिसिन भिडिअआ जाहाथे नोंनावनो सहैग्रोयो थ' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय